खुलुमखा जतन वीडियो नायतनाय तिप्रासा लोकरनो लामसगो आनि YouTube चैनल सो एंकेंद्र आनि थंबनेल टाइटल लुकना तिनि आं सावानि बुसु माने इंखे तिनि तिप्रासा बाय तिप्रासा बुलायवे तगलायवे अमक माने ताबो गोबां कुनो सोशल मीडिया न्यूज मीडिया वो कावै तंबाय बायसे बुलाय खापु तगलाय खापु गारि तक्रो लायखा गारि एक्सीडेंट होनखा निनि बाइक तक्रो जाखा निनि पातिनो तोरजागिस अमहायके इंलाय हे सोशल मीडिया नुबु इंखे अमहायबा सावदे साया चिंति प्रसाद पब्लिक लुकरक इसा कमेंट खायसरी कारण जों सोशल मीडिया वो बुलाय तगलाय नुमानि सुदु चिंति प्रसादनि खायससि बयनि बसंनि न्यूज मीडिया सोशल मीडिया जोबा नुगानि हिवान सुगा बट कम नुगो बयनि दफानि के बट चिन दफानि चिंति प्रसाद दफानि के गोबां कुनो एनी टाइम साल करया कोगनो दङ तगमा तगति तैमानिले साल बारु निनि तिप्रासा दफा तिप्रासा लुकु जनगण साधारण बरग रो पब्लिक रो बुलाय मानिले सालचे करलिया सालचे बारलिया तमा बमो चिन तिप्रासा सिकता पब्लिक रो जनगण साधारण बरग पब्लिक मंगसा बरग पड़िया मंगसा मंत्री बोया एमएलए बोया एमडीसी बोया एम बोया बरग तमानि बागे बुलाय तंबाय चिन तिप्रासा बुना वाना वाइसी सेबानि बागे आसे फिकुं सेबानि खाक्लाब यासागै आसे बुलाय तंबाय ता बुलाय दि अमहाय बुलाय मानि उनि आइसी पार्टीनो तैबै पार्टीनो हामजागै तिप्रासा बाय तिप्रासा बुलायबै देरालाय तंमानि साय हामजाग लायबै चुबा लायबै तंमानि तैबै सावाइसी नों पार्टीनो तोरजागै तिप्रासा बाय तिप्रासा बुलाय मानि तमा माकाबा जरा बाइक बुक्रो लायवे बाइक तक्रो लायवे गाड़ी तक्रो लायवे बुलाय तंमानि तमा मालायका निरो जतो चिंति प्रसा पब्लिक जे आन भिडियो ताबो नाय तनाय र निरो नुबाय खनायसि थानाय निनि शनिबार रविबार जे आश्रम बारि दे ह तमा दे ह आयं दिगे बुलाय मानि आयं दिगे गाड़ी गुरा तक्रो लाय मानि बाइक स्कूटी तक्रो लाय मानि निनि आरो तमा बाय तमा हि खना तमा हिनु तमारो हि कोक्सिल छालाय मनु निनि बीजेपी बाय तिप्रामो थाइनो that means party तिप्रामोटा वो कैसे पार्टी बीजेपी वो कैसे पार्टी एंड ब्रो अलायंस पार्टनरशिप बोसी ब्रो अलायंस पार्टनरशिप बुलाय लाय वही खाना के सबब कबई खाना नाकी बा बयनि पार्टी ने बरो दे बुलाय का नाकी बा तमाके बुलाय का बरो तो आसे काम के केबो सामया जे आपरो नि भिडियो न नायबै बा आपरो बुजांनाय र आपरो देरानाय र बरो सामानिता बरो के तिप्रामोथा न दुसरिवो तिप्रामोथा से केवल बरो या हिंगोसे सब चाव चाय बनो तो जों सिग्रालिया एन जों तिनि नुखा तिप्रामोथानि अमहायके बुनाय तंनाय र न रमजाखा खरक थांनो के अमतो कायसा पॉलिटिकल पार्टी न तैबि से बुलाय मानि कलाय के तमानि बागे चिंति प्रसार के पॉलिटिकल न तोर जागी तमानि बागे बुलाय का बस आनि क्वेश्चन के एन जरान वीडियो नाय तनाय तिप्रासा लुकरो बा तमाहि वान सो बायबनो त आं सियाइसि एन मिरो किसा कमेंट खाइ सालारि आं तो चाजायैसि पार्टी न तैबि पार्टी न तोर जागै पार्टी न फानमावै बुलाय मानि तिप्रासा बनोके आं चाजायैसि सराय आं चाजायैसि कारण निरो नायनेदि निरो वान सो लायदि जरा बुलाय नेरो वान सो नायथों जरा नाय तनाय आं वीडियो नाय तनाय रो वान सो थों आं तमानो सावन नाय हमले सिबानि बागे बुलायबासो पार्टीनि बागे बुलायनांगे तो बयनि बरक से सीएम बयनि बरक से मंत्री बांगो बयनि बरक से नि प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर तमानि बागे निरो बुलायलायबा बरनि फिकुं याचागे बरनि खाक्ला याचागे बुलाय मानि कलाय बिले ये तमानि बागे तिप्रासा थैलायवे और केस इंलायवे और निनि रिमांड रहरजाखा रिमानो कलायखा बनो रंगुति लांजाखापो बनि स्कूटी सकसा जाखापो बनि स्कूटी बनि बाइक बुकुर जाखापो बनि गाड़ी आइना तकुर जाखापो तमानि बागे अमहायके इंलाय थायबा जों तिप्रासा तमानि बागे इंलाय थायचें इंलाय जानाय चिनि जे पगो बगरै तंमुंगो बगरै जों इंलाय जानायबो नानि आइसि तिप्रासा बाय तिप्रासा निनि बरक बाय बरक बुकुं बारा बाय बुकुं बारा पारा कायसा एलाका कायसा नुकुं खुंसा हाय नों हायांफ्रावबो आं मा दायनाय आंनि हायाफ्रावबो नों मा दायफैनाय गेद माने बागे अमहायबो इंलाय तंमा जागाव तमानि बागे वालाय थाय
माने बागे अमाय के बायरो टपर लायो गारो टपर माने बागे बुलाय नाइके बा मिनिस्टर एमएलए रो नि बागे दे बुलाय पार्टी नि बागे बुलाय माने के तो मिनिस्टर एमएलए रो बागे बुलाय माने खलाय आइसे सेवा कतर पार्टी वो जे नों पार्टी खाय तो माने आरो नि जे बक्र जे लीडर उन तनाय कतर लाइक नि मिनिस्टर एमएलए एमडीसी एम रो बरोनो कतर नामले गे बरोनि बागे दे फिकुं ते खाकला बियासा गे बरोनो सातुं नांया वाते नांया के बरोनो न बर्मा जे के बरोनो तो वानि बागे दे रो बुलायलाय ति प्रसा थैने हिने रो आसे वालाय सगलाय उन तंलाय वान सुदे चिन्ति प्रसा लोगो चिन्ति प्रसा पब्लिक रो जों साधारण बर' लीडर नि बागै जों साग बाय साग पब्लिक बाय पब्लिक वालाय जानाय लीडर बाय लीडर नि एमएलए बाय एमएलए बाय मिनिस्टर बर' वाद वालाया बर' दिनै नों फन बाय भिडिअ ते वालाय लाहांके खाना के बागलाय बर' दं आइसे मिले लाय दं बाट चिन्ति प्रसा लोगो बा जनसाधारण पब्लिक रो के हाय जों वालाय लाहांके याक सगलायो बुख्रु लायो टक्र लायो माने खति खालेबो निजेनि सरि खति खायो निजेनि थै किगलाय लायबायसि निरावनि उपति प्रसा बुलाय माने बा थै जेसे पन कराय तंथों थै पन फाय तंथों हापन मुंकरै निराव हायने बागै ताबुलाय दि बुचि वाने नांनाय जोंनि प्रसा पब्लिक साधारण बर'ग नांला हांगे चिनि पार्टी न जों तर्जन हांगे चिनि पार्टी नि जरा लीडर तनाय एमएलए मिनिस्टर मंत्री बा जे कुरो तनाय बर' सिगां वालाय बुलाय गरा लांथों तारपरे जों तो सिच्छसिबले बै यां फुर बाय लांगे जों बरन दिगि फुर मा बारनाय अमाय सिस्टेम से जों खायजाक बै पॉलिटिक्स थंमा न किसा बुसिबो नङा दे चिन्ति प्रसा पब्लिक रो लोगरो साधारण बर'क सिस्टेम जों मा बुसिनाय जोंनो बै थंजामोनबो जों मा बुसिनाय हाय के आं अमो भिडिअ सिना माने स्पेशली चिनिति प्रसा पब्लिक जरा तब साधारण बर'क गय कोनो लीडर बुया बर' कोनो मंत्री बुया एमएलए बुया जे वालाय सलके ताक टक फुलाय तनाय बुलाय तनाय बर'नि बागै सा को फैसा राइस एन जरा नाय तनाय चिन्ति प्रसा लोगरो दिनो बुसिलाय दि तमाने इनके जों मा बुसिनाय काम के चिन्ति प्रसा पब्लिक रक्सि अमो हाइकिं तमाने बा चिन्ति प्रसा रक्सि थिके थिलायनाय बैनि बसम बर'क थैयासि ति प्रसा पब्लिक रो साधारण बर'क रो तिनी तांगलांगे तिनी जानाय खाना तांगलांगे खाना जानाय सोनि बागै मोनसा पुष्पाता केरै को तमानो जानाय तमानो नुनाय अमाय बर' रसि वालाय तक लांबाय के निनि एमएलए मिनिस्टर एमडीसी एम जतो तंनाय जरा लीडर कतरन तंनाय बर'ले एसी गारि कावै एसी नक बिसिङो तंवै फेन तला तंवै सातुं माजे वाति माजे जागा तंवैसि तंबै हापसे बीजेपी त्रिपुरा मथा एलायंस गवर्नमेंट त्रिपुरा सरकार उंलाय तंमा जागासि चिनि साधारण बर'खौ माइखौ बुलायके तो इंयाबले नायने दिनराव चिन्ति प्रसा पब्लिक रो लीडर बायगे तंग जों बोमा हाइके मा तंग तबो त्रिपुरा बाय बाइक टक्र लायखा स्कूटी टक्र लाय गाड़ी टक्र लायखा तमा मा का चिन्ति प्रसा बुलाय तमा मा का जों तबो माया सेबाना रमजाखा चिन्ति प्रसा सेबा देराखा चिन्ति प्रसा सेबा कोटी सेबानि बागै कोटी चिन्ति प्रसा पब्लिक बुकुं बाराबो कोटी हायसि तमाने हमले निनि बाइक टक्र जानाय बे सेबानि बाइक वानसानि यामो चिन्ति प्रसानि और बुकोटी देरानाय बरक देराय थानाय बरक सेबानि कोटी चिन्ति प्रसा सि देराव जदि बो थैगे चिन्ति प्रसा थैगे रमजानाय ताबो जे हाय दे कक्सिल साइ दे रमजाखा कबै देंखा दाला देंखा बाट रमजाखा आइसे खरसाकनि खर थां सेबानि कोटी चिन्ति प्रसा के अमाहरनो के वान सोलाया बैनि बागै बैनि फिकुं यासागे बैनि खाकला यासे बुलाय माने गेत मा फायजांखा फायजा केरि मोनसा पार्टी न तोर जागे बुलाय माने तमा मा काबा खक्सासे दे पार्टी नि रांहि मासब्रं हाबै दं हाबिया तमा मा काबा निरो रां पुइचा मावो बुलाय ले माने के बुरो याइसि निरो न बुलाय दि रां पुइचा रो याइसि के बुरो याइसि गेट पार्टी नि बागै नों आसे खाकला यासाबै बुलाय बै तमा मा काबा ताबो उल्टा रमजाग द्रं बायले हानामले
हाइनि बागै बुलाइवानि ताथांनि तिप्रसा तिप्रसा बैखे बोले हाजार हाजार लाख लाख कोटी कोटी रां जानाय मन्त्रि एमएलए जत किसु लिडार गत रखे बोले बुलाइनाय रखे बोले बरौनि बुलाइनाय बरौनि बागै सेक्रिफाइस खाइनाय रखे बोले पाब्लिक साधारण बरौ बुजिलायदि चिन तिप्रसा मा बुजिनाय जों ब जागा दं तमा दं जों मा जारे दं मा दं बनो wan संनाय सि आइदे wan सो यावै बै लिडारनि बागै फिगुनिया जागायनि नि मोनसे फायदा करेसि तमानि बागै आं ओ बुलाइमानि ओ तावलाइमानि ओ हाइमानि आं तमानि बागै कमा साब गोबां कुमुताबक एक सप्ताह बा 2 सप्ताह रमै शुधु बुलाइ तावलाइ गारि सक सालाइमानि स्कुटी तावफुलाइमानि नेनि बोरै मालाइबै चेराय खनायसिया हायनो चेरायफानो बोरै मालाइलायका बुलाइका तावलाइका थैलाइका अमहाय मांसिसिं न्यूज मीडिया ताबो नुबि दंसि ट्रेंडिं चलि दङ अम हायनि बागैनि अम कौनो टीवी मा सावायसि जे चिन तिप्रसा पाब्लिक नि फायदा बुनि बागै से आं कक सानायसि जे चिन तिप्रसा नि बागै हामया सानाय आं बुनि बागै सान एगिन सो कक सावायसि चिन तिप्रसा पाब्लिक रंनो आसे तलाके तातंग दिहि आं कयबायसि चिन तिप्रसा पाब्लिक साधारण बरक गरीब बसारनि बागै सान फाइट खायबो कक सावायसि जे तिप्रसा पाब्लिक जे तिप्रसा नि हामया चाया चुया काया बरक ब्रौनि बागै आं फाइट खायबो कक सावायसि एन आं बार न सावो बैनि बागै बै लिडारनि बागै पार्टीनो तरजागै पार्टीनो हामजागुबै तिप्रसा दफा बा निजेनि दफा न हाजायावै निजेनि दफा ताबुलायदि पार्टी रनो तरजागै बैनि बागै तरजागै लिडारनि बागै ताबुलायदियासि तिप्रसा ता देरालायदि ता थैलायदि खति तांलायदि नेता लीडर पार्टी नि बागे बुलाय जों मोनसेबो माय आइसि जिनि दाम करै सिंनाय उल्टा जोंसो थैनाय बै थैया जे बुलायनाय सि खरकसे एबा खरकसा थैनाय बुलायनाय सि खरकसे एबा खरकसानो रमजांनाय जों अमहायके बुलाय तौलाय एंगै तंजांनाय चिन तिप्रसा जों हामजागलायबा नांनाय जों दायबि तंलायबानि नांनाय चिन जत तिप्रसा लुकुर तिप्रसा पाब्लिक रक लुकुर साधारण पाब्लिक रक जों हाय गरीब बसारक जों बुजि थाय नांनाय हायसि बुजिबानि नांनाय जों अमहायके बुजिया कारै तिप्रसा बुलायलाय तावलायलाय थैलाय तंग हायके जों तिप्रसा रसि खटिनाय जों तिप्रसा रसि कमरनाय हायसि हानि बागै जों जत चिन तिप्रसा लुकुरमा आं कयनाय जों मा बुजिनाय बुजिबिनो जों वानसौइबाबे न जों पलिटिक्स बो मा थंनाय पलिटिक्स थंफानो जों आसे पार्टी न तरजे चिन तिप्रसा रनो चिनि दफानो दाम रलायबै मुन रलायबै जों हामजागलायबै दायलायबै जों मा दंनायसि पार्टी न तरजाग माबाय जों चिन तिप्रसा रक जेब्रफानो गाहाम यासि हामिया जायाफ्रो पार्टी नि बरक फायासि हामियाफ्रो बैनि बसंनि बरक फायबैनि जेकुनु हामिया जाया समयो फायबै सामखाय दंफायो निजेनि पारा बरक बाय बरक आलका पार्टी बे पार्टी फाननाय बाट जे हामिया जाया समयो के निजेनि पारानि बरक जे कायसे पारा हिंके फेमिली कायसे हाय बरकसि हेल्प खायलाय जेब्रफानो हानि बागै पार्टी न तरजागै ताबुला दिके चिन तिप्रसा पाब्लिक लुकुर संगे तिनि भिडियो अरन पाइसिनाय जों नेक्स्ट एपिसोड बा नेक्स्ट भिडियो जों मालाय कक सालायफिनाय कारण तिनि भिडियो तो आं मा साला हायसि जे बुलाय तावलाय इमानि न तेबै संगे तिनि बागै जों आसे न मुथागासिनाय टाटा।